Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। नै दायो आंहा ओंखाम जाखांनानै दसे जिरायना दं आरो फिसाजोआबो ओंखाम जाखांनानै उन्दुबाय, थुखैखांबाय आङो बेखौ। ओमफ्राय दा ओंखाम जानानै उन्दुबाय आरो ओमफ्राय बे उन्दुबासो आंबो रेस्ट मोनखायो नालाय। ओरैबायदि दुस्थ' जाबाय, माने उन्दुबासो सान्थि आरो। आंथ' सानसे उन्दुना थाजानो लुगैयो ओमफ्राय उन्दुथारा, फुंनिफ्रायनो उन्दुवाखै बियो दिनै। ओरैनोथ' 10टाफोराव उन्दुयोमोन, दिनै उन्दुवाखै, नै 12टा जालायबाय, दासो उन्दुबाय आरो। होमबा नोंथांमोना अननानै आंनि दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांलायदो दे लोगोफोर। नोंथांमोननो एसे भिडिअ शेयार खालामलायनोसै आङो। होमबा लेट्स गो। बुद्धिया नुवाखै, ओरैबायदि सैतान जाबाय गथ'आ। आसानखौ नै बख'बाय माल्लाबानो, ओमफ्राय बेखौबो बख'नो जुजिगासिनो, नुवाखै? दु होनबाय, ओइ सना लोखि आंनि दे दु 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 नै उन्दुफ्लालायथारो खिथु गांगुरगुरनो। नों जानो रोङाथ'। सुमफ्राम थाइसे मोन्दोंमोन आं, इयाव गोदैथार सुमफ्रामाबो। र' नै न' खनायाव बेरे दं लोगोफोर, ओरैबायदि सानसु ओंखारसोगारो। मा नै सुमफ्रामसो, सानसु जाबाय नालाय जि बिरफुंलायबाय। नै लामायाव फैथारबाय, नै बै न'निफ्राय गोजौनिफ्रायनो ओरै औवा सिंजों फैनो मोनैनि गाबनाय। लामायावल' ओंखारबोनो नागिरो। नै मन्दिराव कालार होगासिनो दं। नै आदाया इनो आदानि हिरा, आदानि हि साइकेल सालायदो मालाय, लामायाव फैथारबाय, नुवाखै? दुस्थ'आ ओंखाम जाखांबाय? मा ओंख्रि जानाय? आदायालाय? एगजाम जोब्बाय? ए गाबोनबो गैया। आदासो नै दुस्थ'थार, सान्दुं गोसा जाबाय, गरम जाहांबायानो। हो? सोरखौ? हो? फोरा बिलाइ गोरलै गोरलै ओंखारबोबाय, नै बैसागो जासिगोन नालाय। बैसागो बोथोराव दे हाय होनलाय सोना, हाय। आदा सासे फैबावबाय, नै आदा फोरदान। आब'आबो मोनफैबाय, नै आब'आबो थांदोंमोन खिथा। आब'आबो थांनाय खिथानाय। नोङो आब'आबो थांनाय? आङो खिथानो रोंला। सापागुरियाव स्कुलाव थांसिगोन नालाय गथ'आ, ड्रेस सुहैदोंमोन, दासो फैबाय। इउएनआवनो, इउएन एकाडेमिब्रा। ओमफ्राय आंहा बेयाव नेनानै दुंगासिनो, नै गरमबो जाहांबायानो, बैसागो सफैहांबाय नालाय। मोनसेल'लै जानो लुगैदों आदाया। निहिरनोबा होआखै, आगैनोबा होआखै। हेपि हलि फोथा फोननांगौथ' हलियाव। हेपि हलि। दिनै हलिमोन, गैया हलिबाबो जोंना। बेखौ फोनला। जि सुनो फैलायबाय आंहानो। ओमफ्राय जोंना नैबेथिंजाय जि सुग्राथिं दैया बारा मोजां नंलाहाय, माबा बाला फबनानै माबाबाय आरो। ओमफ्राय दा बैथिंसो बोहैनायाव सुहैनोसै आङो। नै बुनानै लाखाबाय, ओमफ्राय दा बेखौ सुहैनोसै आं बैयाव। इयाव मेथेंबो लाखिबायना, ओंखायनो दै बोहैनाया खम जाबाय, बांद्राय साफा नंला जों दुगैग्राथिं। ओरै बारहोहरनोसै आं, ओरै थिखांबाबो गिलिर जायोना, ओंखायनो बिथिंजाय मोजां, अन्थाइबो स्राय स्राय बोहैनाय नालाय सुनो मोजां जायो। जि सुनोसै, दुगैलांखानोसै। बिथिंजाय साफा। नै बिलाय
बेखिजाय अन्थाइबो दं नालाय साफा ओमफ्राय जों दुगैग्राथिं बैथिं अन्थाइ गैबाङा बाला गोजा ओमफ्राय बोहैनायाबो बिथिंजाय खम जाबाय दैया फिसा जाबाय नालाय ओमफ्राय सुनोसै ओमफ्राय दुगैलांखानोसै आंहा दुगैनोबो फैबाय बिदि मोसौ बारहैयो दा गुबुंले जासिगोन नेथ'नांसिगोनलाय आरो जिखौ सुखांबाय आंहा नै दा बिदि लांलायनोसै आंहा नाव बायदि ओरै बारहोना दोनहैग्रोनोसै ओमफ्राय दुगैनोसै बेयाव थाथ'थोसै एबार दुगैनोसै आं मोसौफोरखौबो बेयावनो खायो ओमफ्राय ओरै दुब्लि दं नालाय दुब्लियाव खाहैयो ओरै दैखौ बारहोहरनानै बेखिजायबो बिदिनो ओरै मोसौ माबा फैबाथाय ओंखायनो फुं टाइमाव मोसौ होलांबाथाय दसे नेथ'नांगौ जायो गथ'फोराबो स्कुलाव थांबाय दाबायदि टाइमबाथाय एकदम खामानि मावनो थांनाय मानाय मानसिफोर थासोगारो दाबायदि टाइमबाथाय बिराद मानसि थांलाय फैलाय जायो खामानि मावनो थाङो सोरबा मायावबा थांनाय ना मिस्ट्रा दंसोगारो बैथिंजाय